खुलुमबाय। दिनै आं दयापारानि गावबुरा जानानै बोसोर गोदाननि हामलायनायजों लोगोसे दिनै दाख्लैनि साननैसोनि 27 तारिख खालि जोंनि दयापारा गामिनिफ्राय साब्रै साबासो सेंग्राफ्रा बा सोद्रोमाया जोंनि दयापाराखौ उल्लेख खालामनानै जे एमएलए सारमोनखौ बा दानि लिडारफोरखौ अनसुंथाइ मोनैनि थाखाय जे गाज्रि बखिदों। जोंहा बावहाय रायजोआ बा जोंनि दयापाराया बावहाय जुरित्त गैया आरो बिसिनि सानखोमानायखौ जोङो मिन्थिनोबो मोनाखै। दा बिसोरो मा साननानै बे जौ लोंनानै बेबादिखौ बुंदों, जोंहा बाहाय रायजोआ जुरित्त गैया। दा जोङो रायजोआ जिखि जाया मानो, जोंनो जिखि लिडार जाया मानो, जोंनि रायजोआ अनसुंथाइनि थाखाय जोंनो जिखि लिडारखौ जाया जोङो नांगौ। जिखि माबाजों थाया जोङो जेब्लायबो रायजोआ जोंहा मिलिनानै थायो। बिसिनि बेबादि बखिनाय बुंनाय बेजों जोंहा रायजोआ जुरित्त गैया, बेखौ जोङो मिन्थियाखै मा सानखोमानानै बुङा। दा जोंहा रायजोनि हगायै जोङो बिसोरो लिडार बखिनानै बुंदों, बिसोरा मोननाय अनसुंथाइबो दङ, मेला मोनदों। जोङो बेखौबो मोनाखै होननानै बुंनो हाया। दा जोङो जोंनि रायजोनि जोङो एमएलएनाव दाख्लै सारनाव एमएलए सारनाव थांदों, नंगौ बे खोथाया। थांनायाव एमएलएआ बुंदों मोनगोन, समाय होनानै जोंखौ दोनदों, खोथा होनानै दोनदों। जोङो 4 बोसोर नङा, बे बोसोरनि समावसो थांदों, बेखौ 4 बोसोर होननानै बिसोरो बुंदों। खिन्थु एमएलए सारा खोथाखौ होदों। दा टाइम फैयाखै, बेखौ जोङो आसा खालामनानै दङमोन। दा जोंनो एमएलए सारनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोनोबा जों रायजोआबो बेखौ गनायनानै लायो आरो जोंहा बिसिनि गाज्रि बखिनायजों जों रायजोआ जुरित्त गैया। दा आङो दयापारानि गावबुरा जानानै बिसिनि गाज्रि बखिनायखौ जों रायजोआ जुरित्त गैया हिसाबै आं बे माबाखौ बिसिनि रिपर्ट होनायनि सायाव आं बे रिपर्टखौ होफिननाय जायो। जे बिथांमोनहा जोंनि गामियाव जे आसनि मोनाखै होनदों। जोंहा रायजोआव सिसि ब्लकनि लामा डेभेलपमेन्ट दङ, बेजों जोङो रायजोआ बहुद सोलिनानै दङ। आरो बिनि अनगायैबो बोथोरजों सोलिनाय माखासे जोङो अनसुंथाइफोरखौबो मोनगासिनो दं। जेने अरुण'दय मोनगासिनो दङ आरो न' मोनगासिनो दङ। दा बेफोरखौ मोनाखै बिसोरो होननानै बुंदों, खिन्थु जोङो मोननायखौ नुगासिनो दङ। जोङो रायजोनि डेभेलपमेन्टखौ माखासे मोनगासिनो दं, लासैबो जों मोनदों। जोंहा बिसिनि बखिनायजों जोङो जेबो रायजोआ जुरित्त गैया आरो बिसोरो रायजोनि बिबान जेबो गैया। आंनि बे बखिनायनि सायाव रायजोनि बिसोरजों जुरित्त गैया हिसाबै आं बेखिनिखौ फोरमायहरनाय जाबाय। आं बे मोनसे खोथाखौ बुंदेरबावनो सानदों। जोंनि इउपिपिएलनि पार्टिखौ सोआ आरो जोंनि एमएलए सारखौ सोआ होननानै बुंदों। खिन्थु जोंहा बाहाय जोङो गणतान्त्रिक देश हिसाबै जोङो गणतन्त्र माबा देश हिसाबै बेखौ जोङो जिखि पार्टिया जोंनियाव हाबा जोङो बावहाय हेंथा गैया। जोंहा माने जेजों जोंनि गणतन्त्र माबा देश हिसाबै जोङो जिखि पार्टिया हाबा, जों इउपिपिएल जा जिखुनु पार्टि जा, जोंहा बाहाय बादा गैया। जोङो हाबनायनि स्कपखौ होगोन, जिखुनु गासैखौबो जोङो बयजोंबो जोङो मिलिनानै थागोन। बिसोरनि जुरित्त रायजोजों गैयै बिसोरनि बखिनायजों जोंहा रायजोआ बेवहाय जोङो खुनु पार्टिखौ हेंथा गैया। जों बयजोंबो मिलिनानै थागोन। जोंहा रायजोआ बयजोंबो मिलिनानै थांनानै थानांगौ। बर' हिसाबै जों जेजोंखि थाया जोङो बयजोंबो मिलिनानै थागोन। आं बेखिनिखौ आरो फोरमायहरदेरबावबाय।